हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेशेल भिडिअ लाबोबाय। बे भिडिअआ जादों इ-श्रम कार्ड एप्लाइ खालामनानै लानाय। अनलाइन फ्रियावनो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दिनै नोंथांमोनहा नायलांदो स्टेप बाय स्टेप माबायदि प्रसेसआ माबायदि जायो। जोङो जायखिजाया ब्राउजाराव जोङो ishram.gov.in सार्च खालाम नोंथांमोना। बिनि उनाव बेबायदि इन्टारफेस मोनगोन। बेनि उनाव नैबेहाय क्लिक खालामदो गोजौआव इ-श्रम हम। बिनि उनाव बेबादि इन्टारफेस मोनगोन। जों बेबादि इन्टारफेस मोनबा रेजिस्टार अन इ-श्रम बेयाव थुनानै होनांगौ। थुबाय। बिनि उनाव जों बेयाव आधार नाम्बारजों लिंक थानाय नोंथाङा मबाइल नाम्बार होनो नांगोन जिखुनु जा। केपसा कड बेखौ जेरै दं एरै होनांगोन। नोंथाङा जुदि सिनायनाय मोनाखैबा नैबे थिर सिनाव थुनानै हो, बेयो रिफ्रेस जागोन। बेबादि अटिपि फैगोन, बेखौ दानिया साबमिट खालामनानै हो। 1097 साबमिट खालामोबा जोङो बेबायदि आधार नाम्बारखौ एन्ट्रि खालामदो आरो साबमिट बाटोनाव थुनानै होदो। थुखांनानै दाना बेबायदि अटिपि फैबावगोन। दानिया अटिपिखौ बेवहाय थुनानै सोनानै होबावदो, एन्ट्रि खालामनानै होबावदो। दानिया भेलिडेटआव थुनानै होदो। सरि, अटिपिखौ मिस्टेक थुफ्लांदों। बेहाय मिस्टेक जानानै रिसेन्ट अटिपि खालामनानै गोदान अटिपिखौ बिदि सोफिनबाय। बिनि उनाव नोंथाङा भेलिडेटआव थुनानै होदो। जोङो बेहाय थुयोबा जों बेबादि इन्टारफेस फैगोन। इयर पार्सनेल पार्टिकुलार एज पार आधार, बेखौ जोङो फिलआप खालामदो दानिया। जोङो भेलिडेटआव थुखांनानै बेबादि इन्टारफेस फैबाय। गासिबो माने पार्सनेल डिटेल्सआ फैजोब्बाय आरो बेवहाय नाम, ओमफ्राय डेट अफ बार्थ, ओमफ्राय गार्जेन्स एड्रेस गासिबो बाव फैजोब्बाय। लकेसन माने फैजोब्बाय। बिनि उनाव जोङो कन्टिनिउ टु इन्टार आदार डिटेल्सआव थुनानै होदो। बेबादि इन्टारफेस फैबाय। बिनि उनाव जोङो बेबादि इन्टारफेस फैबा बेखौ स्क्रल डाउन खालामदो। स्क्रल डाउन खालामनानै बेवहाय फारि फारि एन्ट्रि खालामदो आरो बेहाय रेजिस्टार मबाइल नाम्बार बेयाव फैखाबाय। दाना इमारजेन्सि मबाइल नाम्बार नोंथाङा जुदि दस्रा गुबुन मोनसे मबाइल नाम्बार होबावोबा इमारजेन्सिनि थाखाय बेहाय होनो हागोन। जुदि आगोलनि नाम्बारा गोमायोबा बे उननि नों सोनाय इमारजेन्सि नाम्बाराव बेहाय गावसोर मोननाय बायदि बेहाय इमेल आइडिबो होआबाबो अरजाया। मेरिटेल स्टेटास बेखौ होथारनांगोन, स्टार मार्क होनायखौ गासिबो। बेवहाय मेरिट स्टेटासआ नेभार मेरिड, हाबा जायैनि थाखाय बिदिसो दङ। मेरिड उइदाउट डाइभर्स सेपारेट, जोंनिया नेभार मेरिडआव होदो हाबा जायाखैब्ला जुदि। बेनि उनाव फादार्स नेम, बेनि उनाव ससियेल केटेगरि बियो एसटि, जोंनिया एसटि बा एसटि, एससि बा एससि नोंथाङा सेलेक्ट खालामदो।
बेनि उनाव ससियेल केटेगरि सार्टिफिकेट जों बेयाव कास्ट सार्टिफिकेट सोनांगोन दे आपल'ड खालामनांगोन बेवहाय एलाउड फाइल टाइप PDF PNG PJP PJEG अनलि मेक्सिमाम साइज 1 MB आरो 1 MB नांगोन जोङो 1 MB बाबो सोनो हागोन आरो दानिया नोंथाङा कास्ट सार्टिफिकेटखौ ससियेल केटेगरि सार्टिफिकेट बे सुस फाइलाव थुनानै होदो फाइला मेक्सिमाम 1 MB जागोन जोङो सेलेक्ट खालामदो बेवहाय दानिया नोंथाङा बेवहाय ब्लाड ग्रुप होदो ब्लाड ग्रुप जुदि नोंनिया माया होदो मा ए ना O प्लास नोंथाङा होदो आंनिया गैया आं बाव होथ'ला जायोना जाया नायनि बेनि उनाव नोंथाङा नमिनि डिटेल्स होदो येसआव थुनानै नमिनि नों सोरखौ होयो फादार्सखौ होयो ना मादार्सखौ होयो ना ब्रादार बिदाफोरखौ होयो होनो हागोन नोंथाङा बेयाव नमिनि डिटेल्सनि नाम जुदि नों सोरनो होयो बिनि नाम होदो बेवहाय बिनि उनाव नमिनि डेट अफ बार्थ होदो बेवहाय डेट अफ बार्थ दानिया नोंथाङा सेटआव थुनानै होदो जेन्डार रिलेशनशिप उइथ इउ मा सोमोन्दो जायो नोंथाङा बेखौ लिरनानै हो बेवहाय दङ हासबेन्ड सन फादार ग्रेन्डफादार एडप्टेड सन डिपेन्डेन्ट ब्रादार डिपेन्डेन्ट ब्रादार्सआव होबाय सेभ एन्ड कन्टिनिउआव थांनानै होदो थुनानै नोंथाङा दानिया जों बेबायदि इन्टारफेस फैबावगोन बिनि उनाव गाहायाव फैदो जों फिलआप खालामदोलाय जोङो स्क्रल डाउन खालामनानै बेबायदि रेसिडेन्सियेल डिटेल्स बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामदो हम स्टेट कारेन्ट एड्रेस हाउस नं नांगौ होबाय बिनि उनाव स्टेट डिस्ट्रिक्ट नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि बेखौ होनानै लादो साब डिस्ट्रिक्ट बा तहसिल पिन क'डआ नै अलरेडि फैखायो गावनो कारेन्ट लकेसन बेवहाय मामोन स्टेइं एट कारेन्ट लकेसन नोंथाङा बेसे गोबावनिफ्राय बे नोंथांनि जायगायाव नोंथांनि प्लेसआव दङ बेखौ नोंथाङा चइस खालामदो दानिया बेयो नोंथांनि एजखौ लानानैसो जागोन बेवहाय 25 इयार्स बा more than 25 इयार्स थिक मार्कआ गाव हारसिंनो जागोन अलरेडि इज पारमानेन्ट एड्रेस सेम एज कारेन्ट एड्रेस बेखौ नोंथाङा थिगैनो दोनदो बिनि उनाव सेभ एन्ड कन्टिनिउआव थुनानै होदो बिनि उनाव जों बेबादि इन्टारफेस मोनगोन जोङो बेबादि फिलआप खालामनानै गाहायाव स्क्रल डाउन खालामदो इडुकेसन क्वालिफिकेसन नोंथाङा इडुकेसन क्वालिफिकेसननि सार्टिफिकेटबो आपल'ड खालामनो हागोन जुदि होआबाबो अरजाया जोङो नाथाय नैबे इडुकेसन क्वालिफिकेसन नोंथाङा बेसेबां बेखौ चइस खालामनानै होनांगोन आरो क्लिक खालामनानै जुदि बुंखानाय जायो नोंथांमोना जुदि सोरबा लेखा फरायै रोङैनि थाखाय खालामोबा नैबे नट लिटारेटआव थुनानै होनांगोन गोजौनि अपसन नैबे नट लिटारेटआव बेनि उनाव जुदि रोंगौब्ला नोंथाङा चइस खालामदो बेसेबां फरायनाय दानिया फैदो मान्थलि इनकाम स्लेब बेवहाय थुनानै हो बे स्टार्ट मार्क गोजा देखायदोंबाथाय बेखौ होथारनांगोन दे लोगोफोर 10,000नि बिल' जोङो 10,000नि बिल' ना सोरनाबा बांसिनबो जागोन बाराबो जानो हागौ नोंथांमोना चइस खालामदो गावबागाव जोङो खमखौनो होनाया मोजां 10,000नि बिल' होबाय आं इनकाम सार्टिफिकेट बेहा आपल'ड नोंथांमोना खालामाबाबो अरजाया बेखौ स्टार्ट मार्क होआखै जास्ट अपसनखौ चुज खालामनानै हो आरोखि 7 कन्टिनिउसआव थुनानै होदो दानिया बेबादि इन्टारफेस फैबाय नै नोंथांमोन स्क्रल डाउन खालामदोलाय बेवहाय प्राइमारि अकुपेसन
बेवहाय नों प्राइमारि अकुपेसन बेवहाय क्लिक टु भिउ एन्ड सी अ क'ड्स लिस्ट बेवहाय क'ड्स दङ पार्टिकुलार्स खालामखानाय दंखायो बेखौ जों नायनो नांगोन जोङो नैबे आइ बाटोनाव थुनानै जों बेखौ नायनो हागोन आरो बेलाय जों बेखौ नायदो गावबागाव नों मा लिस्टआव गोग्लैयो जों मायाव दङ फिल्ड क्रप्स एन्ड भेजिटेबल्स ग्रवार्स 3 एन्ड क्रप्स ग्रवार नोंथाङा बेबादिनो सायख'दो आरो सेलेक्ट खालामदो मायाव मावो मा खामानि मावो बेहाय अनेकनि दं आरो लोगोफोर नोंथांमोना चइस खालामदो गावबागाव बेहाय फिल्ड क्रप्स एन्ड भेजिटेबल्स जाग्रा लोंग्रा मैगं थाइगंफोरनि आबाद खेथि मावग्राफोरनि दङ 3 एन्ड क्रप्स बेवहाय दङ अनेकनि दङ पल्ट्रि प्रडिउसार्स दङ दाउ फार्म अमा फार्म खालामनायफोरनि क्रप फार्म लेबारार्स गार्डेन हर्टिकालचार नोंथाङा नोंथांनि नांगौ बादि चइस खालामदो नोंथाङा बेहाय कड नाम्बारखौ होनो नाङा कड नाम्बारनि सिदा मा दङ बेखौ नोंथाङा होनो नांगौ आरो आङो नैबे 9999 निखौ होनोसै आदार्स उइथ डिसक्रिपसन बेवहाय दङ गाहायाव वर्क एक्सपिरियेन्स इन प्राइमारि अकुपेसन इन इयार बेसेबां बोसोर एक्सपिरियेन्स दं दानिया सेकेन्डारि अकुपेसन जोङो बेयाव थुदो आइ बाटोनाव बेहाय जों मा दङ बेहायबो बे एखेयानो अकुपेसन सार्टिफिकेट दानिया नोंथाङा बेयाव अकुपेसन सार्टिफिकेट होयोबा होनो हागोन जुदि दङब्ला हाउ डिड इउ एक्वायार्ड स्किल्स बेवहाय नोंथाङा रिसिभ फर्मेल भकेसनेल टेकनिकेल ट्रेनिं जुदि नोंहा टेकनिकेल ट्रेनिं मोनदों नामा जुदि मोनाखैबा मोनाखै डिड नट रिसिभ एनि भकेसनेल टेकनिकेल ट्रेनिं मोनाखैबा जोंनि बेहाय साब स्किल सेल्फ लार्निं जोङो गावबागाव रोंनायखौ होबाय आङो सेल्फ लार्निंआव होबाय बेनि उनाव स्किल टु बि आपग्रेडेड टु होबाबो अरजाया लोगोफोर जोङो होबाय मोनसे होनोसै दानिया 7 कन्टिनिउआव थुनानै होदो लिजि जाबाय नै दानिया जों नैबेबादि बारबावबाय अकुपेसन एन्ड स्किल्सखौ बारबाय जों बेंक डिटेल्सआव फैबाय दानिया बेंक सेडिं उइथ आदार नं बेंक एकाउन्ट नाम्बार होनांगोन बेवहाय बिनि उनाव कनफार्म बेंक एकाउन्ट नाम्बार एकाउन्ट हल्डार नेम बिदि होनांगोन जोङो दानिया बेंक डिटेल्सखौ होदो नोंथांमोना बेनि उनाव नोंथाङा कनफार्म बेंक एकाउन्टआव होबावदो बिदिनो सेम नोंथाङा खालामबावदो मिस्टेक खालामनो नाङा बेनि उनाव एकाउन्ट हल्डार नेम IFSC code SBIN 000 दानिया नोंथाङा बेंक नेमखौ होदो बेवहाय दानिया बेंकनि ब्रान्च नेमखौ होदो 7 कन्टिनिउआव थुनानै होदोलाय दानिया जोंहा बेबायदि इन्टारफेस फैलायबाय स्क्रल डाउन खालामदोलाय प्रिभिउ सेल्फ डिक्लेरेसन नोंथाङा नायदो नोंथांनि डिटेल्सआ फैफिनजोब्बाय बेवहाय नेम फैबाय
इउजार इमेज डेट अफ बार्थ फैबाय, जेन्डार फैबाय, गार्जेन्स एड्रेस गासिबो फैजोब्बाय बेवहाय। मबाइल नाम्बार ओमफ्राय गासिबो फैजोब्बाय आरोना। दानिया नोंथाङा बेहाय टिक मार्क होदो, साबमिट होदो। अटिपि फैगोन, अटिपि फैबाय, बेखौ भेरिफाइ खालामदो अटिपिखौ सोनानै 3521। भेरिफाइ खालामबाय। दानिया बिनि उनाव साबमिटआव थुनानै होदो। बेहाय नुनो मोनबाय मा होनो थेंक्स फर इउ दा रेजिस्ट्रेसन। बिनि उनाव डाउनलड कार्डआव थुनानै हो। फाइनालि बियो जाबाय, डाउनलड खालामदो। नोंथाङा बेखौ पिभिसि एबा स्मार्ट कार्डआव खालामनानै लानो हासिगोन आरो।